아파를 꼭 타이샤투쇼 사나무송의 시작하냐 방의 시행자카 꼭 했더니 찐이도 파워 구성 엉사이 타이만이니스 주아라 가능량라이 이게 어수와 능만이 되신거 한찐도 바로 살까함 딜까함오케 능구다 아게 판 미니 para kir phorogo ke osai khama hai chamong nang mazararo ke nang lai buteg langi kailai panda por kai phoro kok sung pro amrong ke sagni bithi baisna mangai ase abobo limit dosi ba age ba nang lai mani ta bo ke limit ni kisa baire uthanga hakenu chini basago ephengui जों देरावैमान दंमान नुगजाव इनके आबासक दरो अंसौ याहायके मा दंगो तै कायसासे ताबक दरो आबके दागनि सिकलारो वाक्रा कंखे वासलक बासाव जों बरक मासे नायसिंगै दं बरकनि थिनां बरकनि बांगैसि दफाराव बदेर पद सामलायफु निनि रोमानि स्क्रिप्टफु हाफु होननाय सामलाय दं खरां किजिलाय बरक सदाना बाक्सा खागना रं के सिकला रखे न खारबाय के नायनाय माने आ जराव अमहाय सिजन जराव से जिनि दफानि सिकला रक सिकली रक गोरों लेखा बरे थों नै बमाबो फारो कलम तै खिकलाय बरे दंगै खाना होननाय होनके बाक्साबा नौको तंतो तै थाना हाबा सौरि आंके तै कैसा किरिमा सिंसा हाबा के द्राक्स ओ द्राक्स सामानि बिसिं तै गोबां माथैका जिनि पारा गान्दारकनि सिदानो थैका आं खासामानि तांनि सराय रकके तां यावै तंमानि बांगै तां रजागिया जे मानसा गरै फानो बरे वै तंनायनोबा इनके चला काहाम बरे काहाम सिं फायो साग लगमरि खलायै हाय नायथाव आगेनि साय बरनो गोजों गै फायजामानि जरा इनके वाकरा कंखे वासलक बासाके अमराव बुसुक सामं सुगनो बरकनि बांगै थिना इनके आं जरायफ्राव हले सामं तां सिगिसिमा फायो तांनि बुमा बुफारो तां रलिया बरे थों होननाय खाकादि जराय खनाय रक सिकला नरक सिनि थिना